बड'लेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा माने ओरैबायदि बुंबाय माने जोबसिगोन आरो माने सुर लागौलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि बिपिएफआ गुगाजोब्बाय दिनै मा बुंनांगौ नैबेखौ आं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफ दाग्रा बिटिसि दाग्रा आं माने इउपिपिएलआव थांनांगौ हा सोरबा हा लानायनि धान्दाबो दङ दिनैनि दिनाव जेरै स्कुवेर किल'मिटारजोंसो हा एनक्ल'ज खालामदों बेखौ एलाउ खालामदों नायनानै नुनानै नुयै बायदि खालामदों जोंनि दिनावहाय बेबायदि हायाखै बेथ' गोदान बाथ्रा नङा बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि शब्द बाहायो नमा जाबां खोथा बुङो बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा आं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफ दाग्रा बिटिसि दाग्रा आं माने इउपिपिएलआव थांनांगौ जाय इउपिपिएलआ बिटिसि एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ बे दलाव आं मानो हाबहैनांगौ बिथाङा जेरैबायदि बिपिएफखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों दिनै मा बुंनांगौ खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों माने इउपिपिएलनि जि दैनि माथावरि इउपिपिएलनि दैनि जि बान्दो बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय इउपिपिएलआ धंस जागासिनो दङ दिनै 1000 जन इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जोंनाव हाबदों इउपिपिएलनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों बिनि मिनिङा माब्ला दाख्लै आंनि माबायाव समस्तियाव 6 जन हिनजावफ्रा अरुणोदय स्किम मोननायनि आसा खालामनानै थांफ्लादोंसो आंजों रायज्लायनानै थांदों दा बेखौ माबायदि बुंदों बड'लेण्ड बुब्लिनि सासे रिपर्टारा माने ओरैबायदि बुंबाय माने जोबसिगोन आरो माने सुर लागौलायनानै बुंबावो जे इन्जुरनि हाया गुगानाय बायदि बिपिएफआ गुगाजोब्बाय दिनै मा बुंनांगौ नैबेखौ इउपिपिएलनिफ्राय जे आंनिया 6 जन थांदों 6 जन थांनायावनो जुदि इन्जुरा गुगाजोब्बायब्ला दिनै 600 जन हाबबाय इउपिपिएलना बे मा जागोन बेखौ बोरै बबे भाषाजों फोरमायनांगोन आं बेखौनो बुंगोन जे इउपिपिएलनि बान्दोआ बायग्लुंबाय बिसोरनि माथावरिया बायग्लिजोब्बाय इउपिपिएलआ लेथेर फेथेर जाबाय बेखौनो बुंनो नागिरदों बिथांमोनहा माने दुरबल खालामनो नागिरदों बिपिएफखौ दुरबल खालामनो नागिरदों बिपिएफआ बेसेबां शक्तिशालि दाबो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो इउपिपिएलखौ बिराद मोजां मोनसोग्रा बिसोरनि थाखाय थाखा लानानै खामानि मावग्रा जाहा माखासे मा होनो रिपर्टार बिथांमोनहा बे खोथाखौनो बुजिया दा बेखौनो आङो बुंदों जे खुगायाव जायानो फैयो बेखौ बुंनो नाङा जोङो साफा साफा हारिनि बा देशनि दैदेनगिरि नोङो जि खोथा बुंगोन बे खोथाखौ नोंनि जनसाधारना खोनागासिनो दङ नोंनि खुगायानो जुदि लोबोरब्ला रायजो राजाफ्राबो बेबायदिनो लोबोर जालांगोन माने सिप खोथा बुंग्रा जागोन सिप खामानि मावग्रा जागोन बेखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा गावनि बे इमोसनखौ हमथानानै मोनसे भद्र भाषाजों भद्र समस्याफोरनि समाधाननि भद्र भाषाजों बेखौ फोरमायलायनांगौ बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि आरो जेसेबां दं जोंहा क'क्राझाराव नोंथांमोन रिपर्टारफोर बे जायगायाव मानो थाङाखै मा जादों बेखौ रिपर्टिं खालाम होनब्लासो ना नोंथांमोननि बे रिपर्टारफोरनि खामानिया नंमारगौ मावमारो होननानै जों बुजिगोन आं जेबो मिन्थिया गावसिनि गेजेराव सोरबाया हमदों सोरबाया हमजादों बुलायलायदों नांलायलायदों दा बेखौ आंखौसो दाय होबाय आंसो जेन' गावसिनि मानसिखौनो हमनो होदों बयबो मिन्थिगौ जे आंनि दिनाव आंबोथ' 15 बोसोर फरेस्टखौ सालायदों नोंथांमोना नुदोंमोन नामा आंनि दिनाव जे दंफांनि मिल नों दिनै CITनि बिराद गिदिर मोनसे
सन्मानजनक बिटिसिनि बयनिफ्रायबो देरसिन इनस्टिट्यूट CIT बे CITनि दरखं मोखाङाव जोङो मोजां मोजां बुस्थु देखायनो हानांगौमोन हाग्रा धंस खालामग्रा दंफां मिलसो बानायदों बिथांमोना बे CITनि आरोबाव खाथियावनो गौरां रेन्जनि गोदोनि गौरां रेन्जनि खाथियावनो आरो दंफां मिल बानायदों आंनि समस्तियाव चिराङाव जि मोनथिदों 19टा ना 29टा दंफां मिल दङ बे दंफां मिलाव आदारखौ मागोन बबेहाय मोनगोन गतिके हाग्राया जोबगोन बेनि फोरमान गतिके आं खावलायो नोंथांमोनखौ जे गावजों गाव सोरबा आं बुंनायखौ दामना होनानै सोरखौबा रागा जोंहोनाय आरो बेखौ रागा फोजोंनानै बिनिफ्राय आरोबाव माबा मोनसे बुंनाय आसा खालामनाय बिदि नङाब्लानो जाथि दानाय आरो बे देशनि सम्पदखौ रैखा खालामनायनि बेलायाव नोंथांमोनहाबो रल ला स्पटआव थांनानै माबायदि हाग्रा जोबमारदों दंफांखौ बोरै दानदों दंफां मिला बहा बहा दं नोंथांमोनहा बेखौ देखाय जार्नालिस्टफ्रा मानो दोनखोमादों दंफां मिलखौ मानो दाबो नोंथांमोनहा फोरमायनानै होआखै मानो फट' खेबना होआखै मानो पाब्लिक खालामनानै होआखै नोंथांमोनहा बावबाय नामा जे रिपर्टार माने वाच द गभर्नमेन्टआ माबा मोनसे भुल मावदोंब्ला बेखौ फोरमायनाय बे सोरबा बुंनायखौ फोरमायनायाल' नङा नोंथांमोनहा गावहानो इन्डिभिजुवेल इनभेस्टिगेसन थानांगोन इनभेस्टिगेसन खालामनांगोन बे दंफां मिल जे दङ होननानै बुंदों आं बुंबाय जे आंनि समस्तियावनो 19टा ना 29टा आं एक्जेक्टलि मिथिया 9खौल' गोसोआव दङ आंनाव सोरबा बेबायदि बुंदों गतिके बेफोर नंगौना नङा नोंथांमोनहा इन्डिभिजुवेलि थांनानै फोरमायनानै हो रायजो राजाफोरनो आं बेखौ खावलायगोन